जे जोंहा दिनै इयाव भेन्सार हन्थाया धर्ना लाफैदों। बे धर्नानि ओंथियानो जाहैबाय जों जिमान बोसोर जोङो बे फरायसा भेन्सार फरायसालियाव भेन्सार फोरोंगिरि जानानै दं। बेनिखायनो आं सरकारखौ खावलायदों, असम सरकार, बिटिआर सरकार, बे जोंनि फरायसालिखौ, भेन्सार फरायसालिखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ थाबैनो आरो बे बाजेटआव जोंनि बे फरायसालिखौ थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ होननानै आं खावलायबाय। फैगौ 7 थारिख। फैगौ केबिनेट मिटिङाव जानायखौ आं सरकारखौ खावलायनो सानदों जे जोंनि बे भेन्सारखौ थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ 6.3 मथेखौ लानानै। बेखौनो आं सरकारखौ खावलायदों, बिटिआर सरकार आरो असम सरकारखौ। मा खालाम, मा बुंगोन? नोंगौ, फोरोंगिरिफोरखौ गंसे केन्देलजों रुजुदों। बिनिखायनो दिनै जोंखौ फोरोंगिरि हिसाबै दिनै बे केन्देला जेरैहाय जोंदों, बेबायदि जोंनो होनांगोन सरकारा। बेखायनो आं सरकारखौ खावलायदों जे केन्देला बोरैहाय जोङोब्ला पहर जायो, थिग जोंनो भेन्सार फोरोंगिरिफोरखौबो केन्देल बायदि फोजोंनो हानाय खालामना होनांगोन बिटिआर सरकार आरो असम सरकारा। आं बेखौनो फोरोंगिरि जानानै खावलायदों। बिनि थाखाय नोंथां। औ नंगौ, प्रमद बर' सारा बुंबोबाय थादोंमोन जे जोंखौ भेन्सारखौ लानानै गोबां मिटिं खालामबोदोंमोन। बे बिटिआर माबाखौ लानानै माने जोंबो बिदिनो भेन्सारनि फोरोंगिरि जानानै जों आखा बादियै मावबोबाय थादोंमोन। दिनै मानो सारा जोंखौ मानो नायफिनाखै? बिनि थाखायनो जों गाज्रि मोनदों। ओंखायनो प्रमद बर' सारा जोंखौ जेरैखि हागौ, जों जि लामायाव थाबायदों, बे लामाखौ जोंखौ मोजां लामा खालामनानै होनांगौ। बेखौनो आं फोरोंगिरि जानानै बेखिनिखौ बुङो। हे, बेखौथ' बुंनो नांला, जोंसो मिथिगौ। जोंनि जिबनाव जों माने गाबनांदों, मिनिजानांदों, सोरजोंबा बुंनांजादों। जों दिनैसिम आंहा हमना ला, आङो जिउआव आङो गथ'आनो गैयामोन। दिनै आंनि गथ'आ दिनै ओइस सेकेन्ड इयार जालायलांबाय, साइन्स फरायदों। दिनै बेसेबां खस्थ'यै जों दरमाहा मोना मोना बेफोरबायदि जों सालायना दं। आंजों लोगोसे जोंनि भेन्साराव मावनाय फोरोंगिरिफोराबो दिनैसिम बेबायदिनो जानानै दं। ओरैबायदि खस्थ', माने बुंनोनो नाङा आरो। जिउआव मालाबा समाव सोरगोआव थाहैनोसै नामा, बेखौसो साननानै थायो। फारसेथिं माने बुहुमाव संसाराव मा जालांदों, बेखौबो नायलांसै नामा, ओरैबायदि सानो। जोङो उन्दैनिफ्राय फरायबाय, सोलोंबाय, दिनै जोंहा जिउआव साख्रि मावनो गोसो बेखौ। बेनिखायनो सरकारा दिनै जोंखौ नायफिननांगौ। दिनै बिटिआर सरकारा आरो असम सरकारा जोंखौ नायफिननांगौ, बेखौनो आं खावलायो। धन्यबाद।